खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। चिरां जिल्ला नांगलफाङायाव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जादों। खुनुरुखुमै रैखा खालामनो हादों सा 30 सुबुंफोरखौ। रिपर्टनि बायदिब्ला चिरां जिल्ला औगुरि फाथाबारिनिफ्राय नांगलफाङा जानानै आइ दैमानि गेजेरजों बङाइगाव जिल्ला फारसे गावगाबागाव खामानिखौ लानानै गंसे नावजों सा 30 सुबुंफोरा दैखौ बारनो नाजादोंमोन। नावआव सुबुंफोरजों लोगोसे गंगु बाइक आरो माखासे साइकेलफोरबो दंमोन। नाथाय नावआ दैमानि गेजेरावनो बेलथायदों। बे गिख्रंथाव जाथायाव सा 30 सुबुंफोरा रैखा मोननो हादोंब्लाबो गंगु बाइकनि मादाव गंसे बाइकखौल' दैयाव गोजावनायनिफ्राय रैखा खालामनो हादों। आद्रा थानाय गंनै बाइकखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। कभिड-19 नि थासारिया रायजोआव मोजाङाव फैनायनि लामायाव। गासैबो मावख' हाथाइ बाजारफोरा बेखेवजाबाय, नाथाय माब्ला स्कुल कलेजआ बेखेवजागोन बेयो गोबांनि गोसोआवनो सोंलु जानानै फैदों। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ रायजोआव फरायसालिफोरखौ बेखेवफिननो थांखि लागासिनो दङ, नाथाय जोबथा थांखि लानो हाथ'वाखै होननानै फोरमायथिदों। बिथांमोनहा 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो थाखो 10-12 ग्रेजुवेट फाइनाल इयार आरो टेक्निकेल इडुकेसन इनस्टिट्युटसफोरखौ सिगांग्रो बेखेवजेननो आखायाव लादों। फरायसालि बेखेवनायनि थाखाय SOP बो बानायखानाय जाबाय। केबिनेटनिफ्राय गनायथि मोनोब्लानो थाखो 10-12 ग्रेजुवेट फाइनाल इयार आरो टेक्निकेल इडुकेसन इनस्टिट्युटसफोरखौ बेखेवनानै होगोन होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा। बेनि अनगायैबो TET आनजाद होनो गोसो गोनां बिजाथिफोरा थाग थियारि जानानै थानो हासिगोन। फैगौ अक्ट'बर दानावनो TET आनजाद खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बुंथिदों दि केबिनेटजों गनायथि होजानाय प्राइमारि लेभेलाव 10,000 आरो सेकेन्डारि लेभेलाव 12,921 फोरोंगिरिनो थिसनलाइ होनाय हाबाफारिखौबो थाबैनो खालामनाय जासिगोन होननानै। लोगोसे थांनाय 2020 मायथाइयाव कभिड-19 नि थाखाय TET आनजाद खुंनाय जायाखैमोन। बेनिखायनो देग्लाय अक्ट'बर दानावनो TET आनजादखौ खुंनो आखायाव लादों आरो बेनि फोसाव बिलाइखौ माखासे साननि उनावनो फोसावनानै होगोन होननानैबो फोरमायथिबावदों। लोगोसे जायफोर बिजाथिफोरा DLED आरो BEd पास जाथ'वाखै नाथाय TET आनजाद होनो गोसो दङब्ला बिथांमोनहा BEd DLED नि फाइनाल इयारनि एडमिट कार्ड मोननायफोरा TET आनजादाव जिरायनो हागोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा। बेनि अनगायैबो CTET पास जानाय बिजाथिफोरखौबो आसामनि फरायसालिफोराव थिसनलाइ होयैनि थाखाय माखासे बिजाथिफोरा खुद्रिखांदोंमोन। बेनि सायाव बिथाङा बुंथिदों दि सेन्ट्रेलनि फरायसालियाव फोरोंगिरिनि थिसनलाइ होनो थाखाय CTET आनजाद खुंनाय जायो आरो रायजोनि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि थिसनलाइ होनो थाखाय TET आनजाद खुंनाय जायो। बेनिखायनो CTET पास जाखानाय बिजाथियाबो गोसो जायोब्ला TET आनजादखौ होफिननो हागोन होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि TET आनजादखौ अक्ट'बर दानाव खुंखांनायनि उनावनो ST हिल्सनि थाखाय आरो बर', गार', मणिपुरि बिजोंनि थाखायबो स्पेसियेल TET आनजादखौ खुंनाय जागोन आरो जायफोरा स्पेसियेल TET आनजाद होगोन बिथांमोनहाबो जेनेरेल TET आनजादखौबो होनो हागोन होननानै फोरमायथिबावदों बिथाङा। रायजोआव कभिड-19 नि गोदान नेमखान्थि फोसावनानै होबाय। दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय जागायजेनगोन कभिड-19 नि गोदान नेमखान्थिया। गोदान नेमखान्थिफोरा जाहैबाय फारियै सेथियाव गासैबो जिल्लाफोराव मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउ थागोन। नैथियाव दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव मावख'आरि फसंथान, फालांगियारि फसंथान, गेलामाल दखान, मैगं-थाइगंनि दखान, गाइखेर दखान, हटेल आरो रेस्टुरेन्टफोरा मोनाबिलि 6 रिंगासिम गेवनाय थागोन। थामथियाव दङ कामरुप मेट्र' जिल्लाखौ एंगारनानै गासैबो जिल्लाफोराव प्राइभेट गारि आरो सुबुंफोरा मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनो हासिगोन। कामरुप मेट्र' जिल्लायावल' रावबो थांनो हानाय नङा आरो कामरुप मेट्र' जिल्लानिफ्राय रावबो गुबुन जिल्लाफ्रावबो थांनो मोननाय नङा। पाब्लिक ट्रेन्सपर्टआबो मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा। ब्रैथियाव दङ इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज, JNM नार्सिं कर्स, एर'नटिकेल इन्जिनियारिं कलेजफोरनि ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट कर्सनि फाइनाल इयार फरायसाफोरा कभिड-19 नि मोन्नैबो भेक्सिन लाबायब्ला बिथांमोनखौ क्लास लानो गनायथि होबाय। बाथियाव दङ गारि खारनायनि अड इभेन फर्मुलाखौ बोखारनानै होबाय। दथियाव दङ फ्लाइटजों दावबायग्राफोरा कभिड-19 नि मोन्नैबो भेक्सिन लानाय आरो जोबथा कभिड-19 टेस्ट खालामनायनि रिपर्ट दिन्थियोब्लानो एयारपर्टआव टेस्ट खालामनो गोनांथि गैला। स्निथियाव दङ सोरखारि मावथिफोर जाय मोन्नैबो कभिड-19 नि भेक्सिन लादों बिथांमोनहा अफिसाव फैनायनि अनगायैबो दानिया कभिड-19 नि मोनसेल' भेक्सिन लानायफोराबो अफिसाव थांनो नांसिगोन। जायफोर आइजोफोरा 3 बोसोरनि उन्दैसिन फिसा दङ बिथांमोनहा न'निफ्रायनो खामानिखौ मावनो हागोन। बेफोरनि अनगायैबो कन्टेनमेन्ट जन आरो माखासे कभिड-19 नि नेमखान्थिफोरा सिगांनि बायदियैनो थागोन।
इन्डियान एयार फर्स एयारक्राफ्ट C-17 आफगानिस्ताननि काबुलनिफ्राय फ्राय 150 भारतारिफोरखौ रैखा खालामनानै गुजरातनि जामनगर एयारबेसआव सफैबाय। बे सा 150 भारतारिफोरनि मादाव इन्डियान एम्बासाडर, माखासे एम्बेसिनि स्टाफफोर आरो माखासे भारतनि नोगोरारिफोर दङ। बेनि सिगां थांनाय समबारावबो इन्डियान एयार फर्सनि गंसे एयारक्राफ्टआ सा 40 इन्डियान एम्बेसिनि स्टाफ आरो भारतनि माखासे नोगोरारिफोरखौ रैखा खालामनानै लाबोदोंमोन। इन्डियान एम्बासाडर रुदेन्द्र टेन्डन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला काबुलाव थासारिया दा जोबोद गिख्रंथाव आरो काबुलाव दासिमबो भारतारिफोर गोबां दंबावो। बिथांमोनखौबो थाबैनो भारतसिम लाबोनाय जागोन होननानै फोरमायथिबावदों बिथाङा। मख'नो गोनांदि 20 बोसोरनि उनाव तालिबान उदखारिफोरा आफगानिस्तान हादरखौ गावसोरनि आखायाव लानायनि उनाव भारतनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ आफगानिस्तानाव नांथानानै थानाय भारतारिफोरखौ इमारजेन्सि रेस्किउ खालामनानै लाबोदों। रिपर्टनि बायदिब्ला आफगानिस्ताननि प्रेसिडेन्ट आशराफ घानी बिथाङाबो गंब्रै गारि रांजों बुंफबनाय गंसे हेलिकप्टार लानानै आफगानिस्तान हादरखौ एंगारनानै खारबाय। रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय दाब दाब ओनसोलफोराव बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा सोमावसारदों। बेनि सायाव केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि बिथांमोनहा सोमावसारथों, बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। बिथांमोनहा अदेबानि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा जि समाव जि खालामनांगौ बेखौनो खालामदों, बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। नाथाय बिथां रन्जन दैमारिखौ आयेननि गेजेरजों थांनानैसो उदां खालामनाय जागोन आरो आयेननि बाहेरा थांनो हाया। जायनाखि रन्जन दैमारि बिथांखौ कर्टआव दायनिगिरि फोसावखानाय, बेनिखायनो बिथायारि गोरोबथानि गेजेरजों बिथां रन्जन दैमारिनि साजाखौ खम खालामनो आरो उदां अख्राङाव लाबोनो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायगासिनो दङ आरो आसाम सोरखाराबो बेनि सायाव नायबिजिरगासिनो दङ होननानै फोरमायथिदों उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। बिनि अनगायैबो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल सोरखारखौ मदद होनायनि उनाव इउपिपिएल सोरखारा बारग' एनडिएफबिफोरखौ बावनानै थांबाय होननानै बारग' एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफोरा अजद होनायखौ लानानै खौरांगिरिनि सोंथियाव उरखावग्रा ब्रह्म बिथाङा फिननाय होदों दि इउपिपिएल दोलोआ बारग' एनडिएफबिफोरखौ बावनानै थाङाखै, नाथाय जेब्ला आयेननि खोथा फैगोन अब्ला बेयाव आसाम सोरखार आरो भारत सोरखाराबो जेबो खालामनो हाया। अब्लाबो बिटिआरनि गोजोननि थाखाय रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय सोरखारा नायबिजिरगासिनो दङ होननानै फोरमायथिदों उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। थांनाय मेट्रिक आनजादाव बर' बिजों फरायसालिफोरनिफ्राय फ्राय सा 783सो फरायसाफोरा फेल जादोंमोन। फेल जानाय फरायसाफोरा जाहाथे गासैबो आयदायावनो आनजाद होफिननो गोनां जाया, बेनि थाखाय सोरखारखौ खावलायगोन। बे खोथाखौ फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर' बिथाङा दासान्दि जाबाय थानाय सोलोंथाइनि जेंनाखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बेनिफ्रायनो बिथां दिपेन बर'आ फोरमायथिदों दि जायनाखि देग्लाय आनजाद जायाखैमोन, बेनिखायनो गासैबो फरायसाफोरखौनो पास खालामनानै हरनांगौमोन। नाथाय बर' बिजोंनि फरायसालिफोरनिफ्राय फ्राय सा 784 फरायसाफोरानो फेल जादों। फरायसाफोरनि फेल जानायनि जाहोनखौ गुबुन गुबुन फरायसालिफोरा गुबुन गुबुन फोरमायथिदों, जेरै बबेबा फरायसालियाव थाखो 9नि डाटायानो गैयामोन बायदि बायदि। बेनिखायनो फेल जानाय फरायसाफोरा जेब्ला आनजाद होफिनो, फेल जानाय मोनसे, मोननै एबा मोनथाम आयदाखौल' आनजाद होफिननो गनायथि होनो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायगोन होननानै फोरमायथिदों। दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला फेल जानाय फरायसाफोरा गासैबो आयदायावनो आनजाद होफिननांगोन आरो आनजादखौ फैगौ 1 नङाब्ला 1.25 दाननि गेजेरावनो खुंनो थाखाय सेबाया थांखि लादों होननानैबो फोरमायथिबावदों। बेनि अनगायैबो देग्लाय गोबां फरायसाफोरानो पास जादों, जायनि थाखाय मुं थिसनलाइ होनायाव स्कुल आरो कलेजफोराव गोबां जेंना नुजाथिदों, जेरै फोरोंगिरि एबा प्रफेसारनि जेंना, थाखो खथानि जेंना आरो इनटेक केपासिटि एबा फरायसाफोरखौ लानायनि सिट केपासिटिनि जेंना। बेफोर गासैखौबो लानानै गोबां स्कुल आरो कलेजफोरजोंबो सावरायलायनाया जागासिनो दङ होननानै फोरमायथिदों। लोगोसे गासैबो फरायसाफोरा स्कुल आरो कलेजाव एडमिसन मोननो नांगोन आरो गाव गावनि न'नि खाथिसिननि स्कुल आरो कलेजफोरावनो फरायसाफोरा एडमिसनखौ मोननो नांगोन होननानैबो फोरमायथिबावो दिपेन बर' बिथाङा। फरायसाफोरनि मुं थिसननायखौ लानानै जेंना सोमजिनायफोरखौ लानानै सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांजोंबो सावरायगोन, जेरै स्कुल कलेजनि सिट केपासिटिखौ 20 जौखोन्दोनिख्रुइ बांसिन बांहोनाय, बे बोसोराव टेम्परारि फोरोंगिरि एबा प्रफेसार थिसननाय, मर्निं शिफ्ट आरो इभिनिं शिफ्टआव फोरोंथाय होनाय, बिएससि फार्स्ट इयारनि थाखाय साइन्स लेबरेटरि बांहोदेरनाय आरो बेफोर गासैनिबो खरसाखौ आसाम सोरखारानो बाननो नांगोन होननानैबो बुंथिबावो दिपेन बर' बिथाङा। आसाम स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटिनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला बिजि एबा इन्जेक्सननि गेजेरजों ड्राग्स लाग्राफोरनि देहायावनो बांसिनै HIV पजिटिभ एबा एड्स बेराम मोननाय जादों। आसाम स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटिया गुबुन गुबुन हान्जानि सायाव टेस्ट खालामदोंमोन, जेराव बिजिनि गेजेरजों ड्राग्स लाग्राफोरनि देहायावनो बांसिनै HIV पजिटिभ मोननाय जादों।
रिपर्टनि बायदिब्ला टेस्ट खालामनायनि 2% सुबुंनि देहायावनो HIV पजिटिभखौ मोननो हादों। लोगोसे बे बोसोराव दासिम सा 137 बिजिनि गेजेरजों ड्राग्स लाग्राफोरनि देहायाव एड्स बेरामखौ मोननो हादों। बांसिनै एड्स बेरामजों गाग्लोबजानाय जिल्लाफोरा जाहैबाय फारियै कामरुप मेट्र, काछार, हाइलाकान्दि, गलाघाट, नगाव, डिमा हासाव, नलबारि, डिब्रुगड़ आरो धुबरी जिल्ला। कामाख्या थानसालिखौ दिनैनिफ्राय बेखेवनानै होनाय जागोन। थानसालिफोराव हाबनायनि सायाव गोदानै SOP दिहुननानै होनायनि गेजेरजों आइकनिक धोरोमारि थानसालिफोर जेरै कामाख्या थानसालि, दल गोविन्द थानसालिफोरखौ दिनैनिफ्रायनो बेखेवनानै होसिगोन। SOPनि बायदिब्ला बेफोर थानसालिफोराव 1 घन्टायाव 20 सिबियारिफोरा हाबनो हागोन। सिबियारिफोरा COVID-19नि मोन्नैबो भेक्सिन लानाय जाथारनो नांगोन। सोरखाराबो थानसालिनि मोखाङाव COVID-19 टेस्टिं मिरु बानायनानै होगोन। बेफोर आइकनिक थानसालिफोरनि अनगायैबो गुबुन थानसालिफोर, मस्जिद आरो चार्चफोराव घन्टासेयाव 10 सिबियारिफोरा हाबनो हागोन। जम्मु एन्ड काश्मीराव फिन सासेबाव BJPनि मावथिखौ उदखारिफ्रा गावथारबावबाय। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरा BJPनि मावथिखौ गावथारनाया गोदान राव नङा। जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव जावेद आहमेद दार बिथांखौ उदखारिफ्रा गावथारबाय। बिथांखौ कुलगाम जिल्लानि गावनि न'नि खाथि ब्राजलु जागिर ओनसोलावनो गावथारदों। जावेद आहमेद दार बिथाङा हमसाली बाग बियाबनि BJPनि प्रेसिडेन्टमोन। जम्मु एन्ड काश्मीरनि BJPनि बुंथिगिरि अल्ताफ ठाकुर बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बोसोरनैयाव जम्मु एन्ड काश्मीराव BJPनि सा 23 मावथिफोरखौ उदखारिफ्रा गावथारदों आरो सा 23नि मादाव थांनाय 1 बोसोराव कुलगाम जिल्लानिफ्रायनो सा 9 BJPनि मावथिफोरखौ उदखारिफ्रा बुथारदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला उदखारिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि उनावनो उदखारिफ्रा खुद्रिनानै दाय गैयै सुबुंफोरखौ थांखिनानै बुथारगासिनो दङ। सिगाङाव मोजां मोननायनि फाव, बेनि उनाव रां दाबि। बे दायाव हमजाबाय 3 दुथांफोरा। मुंफोरा फारियै प्रकाश रय, जाय जाथायनि गुबै मास्टारमाइन्ड, रुमि दास, अदेबानि सुमि आरो परिस्मिता सैकिया। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला परिस्मिता सैकियाया गिबियाव सासे पुलिसनि फिसाज्लाखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांदोंमोन। बेनि उनाव प्रकाश रय थाग्रा देरगाव पेन्सन कलनीनि भारा न'आव सेंग्राखौ लानानै थांदोंमोन। बेनि उनावनो दुथांफोरा सेंग्रानाव 7 लाख रां दाबि खालामदोंमोन। सेंग्रायाबो गिनानै बिफाया न' लुनो थाखाय लन लानायनिफ्राय 7 लाख रांखौ दुथांफोरनो गुगल पेनि गेजेरजों दैथायहरदोंमोन। बेबायदि जाथाय जानायनि उनाव देरगाव पुलिस थानायाव FIR होनाय जादोंमोन। दा दुथां 3खौबो सिगाङाव मोजां मोननायनि फाव खालामनाय आरो उनाव रां दाबि खालामनायनि दायाव देरगाव पुलिसा हमबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।